खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ दिनै 29 नभेम्बर दिनै गोजौसिन बिजिरसालियाव NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांनि बेल हियारिं जागोन आरो बे बेल हियारिंआव मोजां फिथाइ मोननांगौनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव मैया बेलासिनि 4 रिंगायाव केन्डेल लाइटिं सावनानै आरज गाबनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो खावलायहरदोंमोन। इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFBआ मिजिंथियो रन्जन दैमारि बिथाङा बेल हियारिंआव देरहासार जानो हायो। मख'नो गोनांदि दिनै NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सार बिथांनि जौसिन बिजिरसालियाव बेल हियारिं दं। बे हियारिंआव जाहाथे रन्जन दैमारि बिथांनि फारसे जायो एबा बेलाव गयो बेनि थाखाय मैया एक्स-NDFBनि बानजायनायाव चिरां जिल्लानि आमटेका ओनसोलाव बेलासि समाव ममबाथि सावनानै हानजा सुरनाय नुथायखौ नुनो मोननाय जादों। एक्स-NDFBनि बानजायनायाव गुबुन गुबुन जिल्लायावबो ममबाथि सावनाय हाबाफारिखौ मैया नुनाय जादोंमोन। बिजनीआव मोननै गुबुन गुबुन केसफोर आरो केसफोरनि सायाव बिथा खालामनानै 4 जिउ जोबजासिम साजा आरो सासेखौ 7 बोसोर जोबथेसालियाव दोननाय जादों। बिसोरनि गेजेराव 364/2024 U/S120B/302/392 IPC केसनि सायाव बिथा खालामनानै बागरगावनि सानजा खामारपारानि थागिबि मजिद आली 42 बोसोर बैसोनि आरो जाकिर हुसेन 34 बोसोर बैसोनि आरो बागरगावनि सानजा खामारपारानि जाकिर हुसेन 34 बोसोर बैसोआ जोबथेसालियाव दं। फ्राय 10 बोसोरनि न्यायारि दावहानि जोबनायाव बुथारजानायफोरनि नखरनि सोद्रोमाफोरा न्याय मोनो। बेराफारसेथिं बिजनी पुलिस थानानि केस नं 182/1989 नि सायाव बिथा खालामनानै बिजनी सत्र बिजिरसालिनि 18 नं 18 नि U/S396 IPC आरो 158 खौ गुबुन मोनसे आलादा सिखाव खावनाय आरो बुथारनाय जाथायाव बिजनीनि 2 नं लखिझारनि शंकर राजबंशी आरो रनजित राजबंशीखौ उफ्रा जिल्ला आरो सत्र बिजिरगिरिनि बिजिरसालियाव साजा होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बोहैथि बोसोरनि थांनाय दान मोनथामसो सिगाङाव सिखना जोहोलाव नेशनेल पार्क महरै फोसावनायावबो खायफा सुबुङा दासिमबो हादान सिफायबाय थानाय भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारनायनि उनाव सांग्रां नोगोरारिफोरनि गोसोआव गेदेर सोंलु बेरखांदों। मख'नो गोनां बाथ्रा दि भारत-भुटान सिमायारि ओनसोलनि हाग्रा ओनसोलाव हा दखल खालामनानै हाग्रा दानस्रांनाय भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारनायनि उनाव हाग्रा बिफाननिफ्राय नायबिजिरनायजों लोगोसे गोख्रों राहा लानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला भारत-भुटान सिमानि हाग्रा ओनसोलनि हाग्रा दानस्रांनाय बांसिन बाहागोआ क'क्राझार जिल्ला सिंनि हल्टुगाव हाग्रा डिभिजन आरो चिरां जिल्ला सिंनि इसे बाहागो दङ। आयेन बेरेखा हाग्रा सिफायनानै दखल खालामनाय ओनसोलखौ हाग्रा बिफाननिफ्राय इभिक्सन खालामनायजों लोगोसे सा 130 जन सुबुंखौ खानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। चिन्माया काला-दर्शन हायुङारि थाखोनि शास्त्रीय संगीत कम्पिटिशननि सिफुं सुनाय बादायलायनायाव बर'नि फिसा रिंसार ब्रह्मआ सेथि देरहासार जानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। रिंसार ब्रह्मआ क'क्राझार जिल्ला हगमाबिल नर्थ सिङिमारि गामिनि थागिबि आरो आथिखालाव चिन्माया बिश्व विद्यापीठ चिन्माया नादाबिन्दु गुरुकुला पुणे महाराष्ट्रआव
बांसुरि क्लासिकेल मिउजिकआव MA खालामगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा खौरांगिरि मेल लादों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोजोननाय आरो साबायखर बावहरदों। गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जोनोम सान 18 एप्रिलखौ आसाम सोरखारा मावख'आरि बन्द सान फोसावनायनि थाखाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा साबायखर बावनायखौ नुनो मोननाय जादों। नलबारिनि सासे सुबुंनिफ्राय जालुकबारियाव 1,50,000 रां खावनो नाजानाय समावनो गुवाहाटी गरिगावनि मन्टु आली मुंनि सिखावखौ जालुकबारि पुलिस आउटपस्टनि मोनसे UGPDनि हानजाया हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। सिखाव मन्टु आलीनिफ्राय 1,50,000 रांखौ मोनफिननो हायो होनना मिथिनो मोनदों। क'क्राझार जिल्ला पर्बतझरा महकुमानि सिङाव थानाय गम्भीराकाटा भाग 1 गामिनि दिनेश ब्रह्मनि बिसि रिंखां ब्रह्मआ गोमानानै दङ होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 17 नबेम्बरनिफ्रायनो गोमानानै दङ रिंखां ब्रह्मआ। बेनिखायनो सोरबाफोर रिंखां ब्रह्मखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नाम्बार 9101394580 आव फोनांजाब खालामनानै खोन्थाहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। फिन बड'लेण्ड सोमावसारनायाव हेफाजाब होनो खावलायनानै अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रि पेमा खांडुनो बनसुआ गोसोखांलाय गथायनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा नेशनेल हाइवे 127E निफ्राय EMRS दलबारि बाक्सासिम सौहैनाय लामाखौ लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बे हाबाफारियाव CM प्रमद बर'जों लोगोसे BTCLA बुंथिगिरि कातिराम बर' आरो MLA भुपेन बर' बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गोदानै फोसावजानाय सिखना जोहोलाव हायुङारि पार्कखौ हाग्रा दानस्रांनाय जाथाया थारैनो सैथो होननानै बे बाथ्राखौ बुंथिदों DFO कुनजन बसुमतारिया। चिरां आरो क'क्राझार ओनसोलनि भारत-भुटान सिमना साखाथियाव थानाय दलरसे हाग्रा ओनसोलखौ गोदानै सिखना जोहोलाव हायुङारि पार्क फोसावना होदोंमोन। नाथाय दासिमबो हाग्रा ओनसोलखौ दानस्रांनाया सोलिगासिनो दङ। बे हाग्रा दानस्रांनो थांनाय लैहोर लैहोर भिडिअ' भाइरेल जानायखौ नुनो मोनदों। बेखौ लानानै चिरांनि DFO कुनजन बसुमतारिया फोरमायो बे भिडिअ'आ चिरां ओनसोलनि नङा होननानै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।